बावैसो सान सिगां हादोरनि राजधानी गोदान दिल्लीनि लाल किला खाथियाव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाय जानायनि उनाव फिन शुक्रबारनि मोनाबिलि 11:20 समाव श्रीनगराव गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाय जालाङो। गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय बे जाथाया श्रीनगरनि नौगाम पुलिस थानायाव जायो। थांनाय हरनि समाव पुलिस थानायाव बेरफ्रुनाय बे जाथायजों सा 9 सुबुंनि थैनायजों लोगोसे सा 29 सुबुङा जख'म जायो होनना काश्मीर पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय बावैसो सान सिगां हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव बमा बेरफ्रुनायजों लोब्बा थानायाव हमनो मोननाय गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाखौ आनजाद नायबाय थानाय समावनो बेरफ्रुनाय जाथाया जायो होनना मिथिनो हादों।